चिरां जिल्लानि सिङाव थानाय राइन' स्पर्टिं क्लाब आरो लाइब्रेरि गेवलां गेलेग्रा फोथार थाइखाजरायाव आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि बानजायनायाव फार्स्ट बीर बिरसा मुंडा मेम'रियेल फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2023नि बेखेवनाय फोरबो जानानै थाङो। मख'नो गोनांदि दिनैनि बे बेखेवनाय फोरबोनि गिबि खेलाखौ गेलेदोंमोन बीर बिरसा मुंडा FC आरो ब्लु स्काई क्लाबनि गेजेराव। बेखेवनाय फोरबोनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। बेजों लोगोसे आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मुस्रि विलियाम टुडु बिथांजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि, 10थि दुवार दख'रा एबसुनि आफादगिरि मुस्रि बिनेश्वर बसुमतारी आरो गोबां ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरिफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। दिनैनि बे जेनाखि बीर बिरसा मुंडानि जोनोम सान, बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिला जेनाखि बीर बिरसा मुंडा मेम'रियेल फुटबल चेम्पियनशिप फाथिदों, बियो आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि जेनाखि बिथांखि बियो जोबोद बाख्नायथाव जादों आरो आङो आसा खालामदों बियो आदिबासी बा सान्थालि जन'गोष्ठीनि थाखाय मोनसे गिदिर प्लेटफर्म जागोन होननानै आरो बे प्लेटफर्मनिफ्रायनो बिथांमोननि समाजनिफ्राय नेशनेल आरो इन्टारनेशनेल फुटबलार जोनोम जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो।